লইয়া খেলা আমরা করতে করি পাহাড়ি আর বাঙালি 아니 부산이 바위 힘이 특별 사도판이 대단해 바위 हामबाय दिनै कला बागान नि सिमी आंनि सिमी जों हिमलायै रेलि खेफायगा दाबो गांग्रो चंद्र साधु पाराव साइसब बायगा चंद्र साधु पाराव चिनि बुरि रक ताइ जला रक जत्तन तंथगलायजाक तामनि हिमालय अ जयिंखा बुबाग्रानि जय अ जयिंखा जनगणनि जय जत्त बरक तंथगलायजाक खातंलायजाक बुबाग्रानि बिसिंति ख्लायैनाय जों यक सामा मानानि ताइ थानसानि बिसिंति जों फानमानानि आपनि बागै जत्त बरक तंथगलाया गलाय मोसालायका बिजय मिसिल ख्लालायका आव बिजय मिसिल तक ख्लायनानि कक ताइ तंथंनानि तकक न तामनि हिमालय बुबाग्रा नि जे थानसानि मारितै जत्तन थानसां लायका बुबाग्रानि फारंनो याचागलायै बुबाग्रानि अ जयन नासिगिन जत्तन खातंलायजाक जत्तन तंथगलायजाक बाहेराव खाबरक हा बरक तो बांखा 2,500 मतो बरक उनखा जत्तन खासरांलायै जत्तन तंथगलायजाक अर तिनि मोसालायनाय तंथगलायनाय ताय अर चामुं रखलालायजाक अमाहायखने एन्जय खलालाय तंलायो तंथगलायो तंथगलाय दिबो हिनमा साका हायपन वालाय सुगलाय ग्रिनि बिसिंतिखै तंथगलायनाय अमाहाय अरनि परे गांगाय जों पाटनियो बिजय मिसिलनि एरेन्ज खलायजाक बरबो लेजाक तंखा बंगारबो कुनो केबें मुंरक दा फायखा नरनि रेलि केबें मुं तो फाया पुलिस प्रशासन दग तंमाबा बरक गतंगो बरक नबा हामबाय अमाहायखै किनि रेलि न बरक अमाहायखै जोंनो जरारि मानि बागै बरक नबा हामबाय मारियो ताइ लामा रगो गारि गुरा तंमानि बरक डिसिप्लिन बाबे न
पुलिस प्रशासन नि बिसिं दै खालामनानै बागैनो बराबो डिसिप्लिन बाबे बराबो सिस्टेमेटिक बाबे बराबो बथागलायो आगलाय ओमफ्राय थांलायो केबनि प्रब्लेम करि आरो गारि चलिफानो तो प्रब्लेम लाग ताम माले बुबाग्रा वाला सुग्लायनाया बुबाग्रा हामजाक मानिनायो बुबाग्रा सुबानासो फोरोंगो हामजांनासो फोरोंगो बुबाग्रा ने वाला सुग्लाय फोरोंमानि गरै आबनि बागैनो दिनै कोनो वाला सुग्लाय गरै ताइके बुङाबो गरै हामबाय